So hi लोगोफोर. Hi लोगोफोर. क्या बोला तूने? खुलुमबाय. आंनि गुबुन मोनसे भिडिअआव को. नोंथांमोन गासैखौबो बरायबाय. जोङो दिनै जोंहानि रानिनि आंनि बिनानावनि पार्टी जानो थांनो ओंखारबाय. आसा खालामो नोंथांमोना गैला. रेडि जाबाय जोङो थांनोसै दायो. आया एसे देहाया मोजां नङा. आया थालांसिगोन आरोना. थांजोबबाय गासिबो. स' नै लाइन ओंखारबाय थांनो. सान्दुं गोसाथार. बेयावबो हराव खाना दं दा हराव बिबुनि खाना. दै नाजाव नाखि? তাত নাযাও কি করব না সঙ্গে নাকি না আয়ো না সঙ্গে নাকি কিছু ও কো তা জানি কি না খরিয়েন্তে থাক थांनानै फैनोसै जानानै फैनोसै एसे स' थौफादो नोंथांमोनाबो नायलांदो मा मा जायो पार्टियाव. आइ जा सना आइ जा आ टिंगु नाय आरो हले पांजाहे खेलिसो. हाय मानसिया साबैसे सासे सानै साथाम साब्रै साबा थोगोन दे आरामसे गारिया. दे खमायलो इसरा बुमिउलाय नाखि खिरखि सेराव जिराय दङ नै मय जासना सारिजन हरबो ना थेका मेका थांनोसै. पार्टी जानायनि खोथा दंना. आरामसे কিবা হৈ আছে না এতিয়া নুখুলিবছে কাপড়হে বেয়া কৰিলে আৰু ইয়াৰ অন কৰিলে কৰিব. এইটো কেনে গৰম তাকেটো গাড়ী চলিলে অন কৰিব. আ টিংকু গৰম লাগিছে. বেচেৰা ইমান দেৰি বহি লাগিছে ৰৈ খাই হোৱা নাই. হা লোক নম্বৰ আছে নাই মোটা ভিডিঅ কৰিলে কি হয়নো দেখা চাই লাজি লাগে একত্ৰিশা जोंना थांबाय थानोसै रायजोफोर थांनानै नायदों नोंथांमोना ना. नेशनल पार्क जानानै फैबाय जों माने पार्टियाव थांनाय जाया नालाय. केटा আছে 4টা দেখুৱাই দিছে কিদাৰ লাগা. Tiklia जोंना पार्टी गाला हनै एकदम उन्दुनानैसो दङ. tikli tikli थि सासेयाबो मोनफैबाय जोंना मालाबानो. हुआ लगे लगे ना साहा लोंखांबाय. ओमफ्राय प्रग्रामा माने स्टार्ट जाथ'वाखै नालाय जों बेयावनो जिरायनानै दंथ'यो रेस्टुरेन्टआवनो. रेस्टुरेन्टआ जाबाय काइनाकास फुड हाट आरोना. ओमफ्राय जोंनि सारिदुवार सार्कोल अफिसनि एकदम फ्रन्ट साइडआवनो आरोना. नोंथांमोनाबो मालाबा जुदि भालुकपुं आरो नामेरि नेशनेल पार्क फैना नायनो फैयो अब्ला नोंथांमोनाबो ट्राइ खालामलांनो हागोन आरोना. जोंबो माने ओमफ्राय नैबे जोंहानि बिजावजालि. हाय गयखौ हाय बिराद मिनिथावखा बिजावजालिया जोंना एकदम बिराद फानि. ओमफ्राय जों नानि दङ. हेलो नानि दङ जिरायनानै. ओमफ्राय इथिं दङ आरोना लेहेराकाय.
फैदों जोङो माने बेयाव NGO आरोना बे सारिदुवारनि बे सार्कोल अफिसनि जेराव दा प्रग्राम जागोन ना बेयावनो आरो Ibinino. Hah? Ibinino. Ibinino. Sampurna fayna? Sampurna fayang. Oh, yang bartannya berapa saja? Sudah sama sama. Kang si dana sambil si som nanggo. Kang si yang saya kan sini. Hah? Kang si. Saya Kang pas mau lagi. Besang sih ya rin. Oh, hitam pun ini. Sampurna. Bukan ngasih tangan benar. Puluh baisi bangsin mana ke mana? Oh, puluh biar pun cuma ngasih tangan ada satu tahun sih kan. Cat kuang itu tadi puluh lesenan. Ekspedisi tahun nomor sekarang kan. Lihat terus angkut. Kom jawa na sih yang buat ya mana? Kom masih ke bangunan unca. Bangunan terus lu bener. Jadi ini lah singli mari ni. Belali ya. Hati ni lah. Bangun ini. Deh, dah baik tak? सब खाथिनियानो फैजोबो आरोना जों दङ नै बिदि दङ मिटिंआव माने पार्टी होदो जे नानिनि जोंहा नानिनि बिबनां हौवासाया बेनि पार्टी दङ बेयावनो फिसाजो गोदान मोनदोंना बेनि नुफेराखैमोन आंबो खाथिबाबो दिनै फैनानै नायफैबाय आरोना उइभिंखौ जोंनि समस्ति MLA सारनिनो आरो बे उइभिंआ NGOआ दाफैयो माने जि हिसाबै नों गावनि दानायनिसो खोथा आरोना जेसांनो नों दानो हागोन माने गांसे हिसाबैसो होयोनो आरोना जानानै ओंखारबोगासिनो मानसिफोरा गुलि हा गुलि हिर' गोसो ओमफ्राय नै मोखां फंबायमोनाबो फैदोंमोन बोरमा बेदरजों जाबाय नाबो जादो बोरमा बेदरखौ मोननै होदो जोंनो अननानै लाय गप्प जाबाय होमबा जाबाय दैया बेखिया बोरमा केसका गासिबो होनायाखै थाब ला नोंसाबो जाला सोरलै नाङालै ना फरायनायानो जोबाखैना सियायगासिनो आरोना ओंखाम जाबाय जोंहा परियालनि मानसिना लास्टाव जाबाय आरोना नानिनि मामी काले साइड मामी है मामी काले साइड बे नानिनि मामी बिथिं जागासिनो दं गासिबो ओमफ्राय इथिं आब'मोन जागासिनो जानोसै ना होदों बोरमा होदों पनिर होदों नाया जोब्बायना जोंहा न'नि नालाय खर'खौनो जाबाय आरो उपाय गैया बिराद मानसि जादोंमोन सर्टेज जाबाय आरो एसे जोंनि गामिनि एकदम जांगिला सेंग्राफोरनि सबाय भात खालाय ना नाय ओंखाम जाबाय ना जाया गासिबो जाजोब्बाय ना जाबाय बा बयबो लाइक खालामदो बयबो भिडिअ नाय होनलै हा खासि मांखजों जाबाय एसे जोंनि गामिनि आरोना हा दे फैबाय था होमबा ना नोंसोरो दे बयबो हाय होनदोंब्रा खनसे लाजिसो गारोहाय सेंग्राफोरा जों गामिना नै थांबाय थानोसै जाखांबाय जोंबो हा
न'आव थांनोसै एबार जाखांबाय ओंखाम सोंखाम आरो न'आवबो आरो मोनसे पार्टि दंबावो न'आवबो बिबुनि पार्टि मोनफैबाय जोंहा टिंकु भाइटि बियो जोंनि खाथिनिनो जाबानो আহিবা পাৰিলে मोनफैबाय हा मोबाइलটো অ নিজেও পাহৰি পালে ন ওই কি হলে मोनफैबाय फैदा सासे हाबना स्थापिनबाय बा परि লৈ যায় এক লৈ যায় परि मजासे बहि লৈছে अ दादा जे माय दे जा हां मोनफैलायबाय न'आव टिकली उन्दुलांबाय नै जोंना मिस्ट्रिफोरा थाङाखैनो য'ত নমাইছিলে তাতে ঐ তিৰিগা পুচকি যোৱাই নাই এতিয়াও সোনকালে যা হাত ভৰি ধুই আহে আৰু ন मेंसोबाय आरो न'आव पार्टि दंबावो दा मोनसे बिबु बिंलानि माने खस्थ' खालामनायफ्रा खामानि मावनायफ्रा जाफैगोन आरो ना न'आव जायाखैमोन नालाय पार्टिया NGO आवसो जादोंमोन नालाय माबा मोनसे महिला मर्चानिबो माने मिटिं दंमोन आरो बे मिटिंजोंनो लाफाबाय आरो ना खानाखौ जानानै फैबाय जोङो रावबो गैया माथो न'आव बिबु साफा खालामग्राफोरा थांजोब्बाय खोमा मोनफैजोब आयो यानु কি হলে नु सना आयो भागो লাগিলে बेटा भातो नाखाली ताई बेर पार्टी नाय माय नाय सन सैंडल থাকিলে হয় না মা ভাল পাইছে দিয়া বাই বাই টাটা খন্দিয়া আছে আৰু ওই তেৰিগা পুচকি কাক खन्दिया नाचिब लागेखौ आमार फ्रेस जानोसै एसे रायजोफोर बिराद मेंबाय दहायनो ओंखारलांनाय फुङावनो एसे फ्रेस जाना लानोसै आरो खामानि दंबावो दा